Hey guys, welcome back to my another vlog video. गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव गासैखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोना नायगासिनो दा MB vlog channel। बिराद गोबावसोमोन आरोना vlog लाबोया। ओमफ्राय दिनै कलेजाव फैनाय बाजिनो माने बिल्डिं गोदानाव गाखोनानै नायदो आरोना। माबायदि बिल्डिं गोदानखौ नोंथांमोननो एसे आंजों लोगोसे एसे शेयार खालामनो होननानै आं सानदों आरोना। नोंथांमोना आंजों लोगोसे भिडिअखौ नायलांबाय थादो। नायनो हागोन नै आंनि बेगखिजा नायनो हागोन आरोना। इखि माने स्टेज प्रग्राम जाहैबाय इयो। ओमफ्राय नैखि सब बक्स आरि फिटिं खालामजोबदो आरोना। एबारनिफ्राय मिटिंफोर जिखुनु प्रग्रामबाबो इयाव जासिगोन नै नायनो हागोन नै बक्स ओरैहाय लगायजोबदो बरिया हेभि जासिगोन आरो माबा जाबाथाय प्रग्रामफोर जाबाथाय बारे इफोराव इयावनो जासिगोन आरो मजा खालामखाबाय खिन्थु। ओइ नोंथांमोन मायाव फैदो? इलेक्ट्रिशियान गोजा नामा? उफ बापरे बाप नै लोगोफोर नायनो हागोन जों दा बहा दङ नै नैयाव जाबाय मोनसे बक्स दङ नै स्टेजनि थाखाय र' थांना नायग्रोनोसै लोगोफोर नायनो हागोन नै सिग्लाबजोब्बाय नै मोसाना सिग्लाबखांजोब्बाय प्रग्राम जाबाथाय नै होसिगोन एबार लागायदि टेरे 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 टे मजा एबारनिफ्राय नै इयाव जाबाय स्टेज ओमफ्राय बेखि जग्रा थासिगोन आरो बेखि बरियानो नै मजानो सब बक्स आरि सब फिटिं खालामना दोनजोब्बाय इयाव माने लगायना ला दोनजोबदो इयाव ओमफ्राय फिटिं ओरैनो माबा खालामजोबाखै आरो बक्स आरि सब दोनजोबखाबाय इयाव नायनो प्रकाश प्रकाश কি করছিস কাম কৰিছ এইটো কিহৰ কাম লাইনৰ কাম লাইট লগাই আছো চা এই চাইছা লাইনৰ সব কাম wah सान्दुङा सब लाइननि खाम खालामगासिनो ओइ मा खालामदों नोङो नै टेप मारिबाय दं मानि खामानि बिल्डिं लानायनि खामानि आच्छा ओपनिं माला जागोन ओपनिं 30 तारिख ओ नामा
मा मावसोदो एफा गोलैबाय दङ जों इखो दा जोंनि बिल्डिंखौ ओपनिं खालामनो नागिरदो ओमफ्राय जों बाल्ब लगायनायाव लाइट माला जागोन ओपनिंआ ओमफ्राय ओपनिंआ खै तारिखमोनलै बन्धु 30 तारिख नै अके सोर मा खालामबाय दं बिराद खस्थ' सान्दुं गोसायाव खालाम नै मावगासिनो बिथांमोना मानि खामानि ओपनिं माला 30 आच्छा 30 खालि ओपनिं जागोन काजिया So guys, namun video ko na lang may tanggalan na 30 kali man opening jagan hostel kita na na. Oi, mami ni deh. Hah? Jarang. Oi, mami ni deh. Rame. Kira apa? Oi. Oi. Ini hostel nih. Pernah hostel itu nih. Hoi. Ki फालतू बोले ऐसे काम कर ये पिछले Sebagiannya nih Udong. Lanjut nasi miskin nih, ekdom fase mana sih kalau gitu mah. Bos mani kan senang suka nih sama kamu. Kosong. Di mana? Mandi. Ikut ya. Udong. Ui, mày bán nào? Mày bán nào? Ui, trời này mà. So guys, ini video bikin share lah. Kalau mau jangan lupa like, share, channel kita subscribe dan komen di bawah. Sampai jumpa di video selanjutnya. Bye bye.